माथावरि रिपेयारिंनि थाखाय एम सारा जा एसे हरदों बेखौ अपेनिं खालामनाय जाबाय। बे अपेनिंनि थाखायनो दिनै गथाय बासबारि रायजोनि बे दैजोंनो आबादारि मावना जाग्रा बिथांमोनखौ लानानै दिनैहाय बे बान्दोखौ अपेनिं खालामनाय जाबाय। मा जेंना जायोमोन सिगाङाव? हा? माबायदि जेंना जायोमोन सिगाङाव? सिगाङाव जेंनाया बानाबा गासिबो लोमजोबलाङो। बाहाय बायनो हाया थेनो हाया जायो। बै गेजेरावबो बायनानै थेनायाव एम सारानो गावनो ट्रेक्टर हरनानै खोदों आरो दा बेखौबो गासिबो रिपेयारिं खालामनायनि थाखाय फैसा एसे हरनानै खोनायलाय बेखौ दिनैनो अपेनिं खालामनाय माबायदि जाबाय। सुबिदा जासिगोन दा? दा सुबिदाया जोंना बासबारिया ओरैबायदि सुबिदा जादों बेखौ होजोबनानै माने दैनि आंखाल गैया। दैयाबो थिग हिसाबनि जादों आरो जोङो बाराबा बे गेटखौ हगार हरो। बेनिखायनो जोंनाव दैया दा अभाब जाया। बेखिनिखौ बुंनानै थाथ'बाय। जोंनियाथ' मा होनो थाबाय न' खाथिनि दालाङा मा होनो एसे प्रब्लेममोन। माने दंफांनिसोमोन आरोखि। ओमफ्राय दा बिटिआर सरकारनि मा होनो UPPL सरकारनि अननायाव मानाव गेदेर हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारनि अननायाव दा मोनबाय। बेखौनो दा दिनैहाय सार EM रन्जित बसुमतारी सारानो फैनानै दुवार मुखुलि खालामफैदों। सारमोननिसिम आरो UPPL सरकारनिसिम जोंनिनो मा होनो UPPL सरकारनि आफादगिरि मानगदेब प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। इयुनावबो जाहाथे बेफोरबायदिनो बयनिबो थाखाय मोजां मोजां मावना होलांथों बेखौनो आङो आसा खालामबाय सारमोननिसिम। जों खोनानो मोन्दोंमोन नोंथाङा बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि हेल्प मोननो हादोंमोन? बिटिआर सरकारनिफ्रायथ' आङो हाजासे रोजा रोजा अननायखौ मोनबाय होननानै बुंजायो सिगांनिफ्रायनो। माने आङो सिगाङावबो एसे गोब्राब लोमजानानै दंमोन। ओमफ्राय बेवहायबो बिसोरो हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारमोनानो नायफैनानै अननाय होलांदों आरो अपारेसन खालामनायावबो बिसोरनो हेफाजाब मदद मोननानै अपारेसनाबो साक्सेस जादों आरो। बेनिखायनो आं मानगदेब सारमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दे।